हेलौ गाइस नै सेरफांगुरि गामियाव ओरै हाबफैदों जोङो माबा मान्दे लायग्राफोरखौ लांफैदों नै दैयाबो बेसेबा गिदिर जाखाबाय नायदो गाइसफोर नायलांदो लामायाबो बरियानो थाग्राफ्रा अबेनिफ्राय बानाजों नै बाला सोमलाजोब्बाय माइबारिया फबजोब्बाय लामायाबो बरियाखा दालां सायाव थाना खेबनोसां दैयाबो सोरगिदिं गिदिंलायना ओरै बायदि ओरै सोहैलायबावो दैया नैबे सफालारि गायसिनि न' नै दालां खाथियाव खुरखाजोब्बाय नै फख्रि दङ हनै बेबो खुरखाजोबथारसै नायदो गाइसफोर मेन रडसिम थांसै हनै मेन रडआ खाथियावनो नायलांबाय था आं खेबला लांबाय थागोन हाब फख्रियाव थब्ल' बिबार दंलायबावो नै ओइलाय मेन रड मोनबाय मेन रड खाथियावनो थाबायदा सेरफांगुरि गामि आरो बाजार नङा बरिया लामाफ्राबो साबसक्राइब हर लोगोफोर कमेन्ट हर अननानै जौगालांनो हानाय बायदि